Hello guys, welcome to my YouTube channel. जोङो दिनै पिकनिक जानो थांनो नागिरदों हामब्रेंनि मोनसे फिसा जायगायाव हामब्रेंनि मोनसे फिसा जायगायाव जों पिकनिक जानो नागिरदों हेंगिं ब्रिज होननाय मोनसे दै बायदि आरो इयाव मोनसे ब्रिज दङ तारमाने मा होनो आलायनाय ब्रिज दङ बेखौ जों नायनो थांनो नागिरदों लोगोसे जोंनि आन्टिबो दङ हाय बिथांनिबो चेनेल दङ आं बेखौ डिसक्रिपसनाव होगोन नोंसोरो नायनानै साबसक्राइब खालामनो जाबाय yes मिथिबायना बेयो बिथाङा तेरांसो मानसिया बर' भाषा बुजि मोना आरो ना yes I understand Boro language little don't worry I understand itu मानसिया एक्सपार्ट मानसिया हिन्दी इंग्लिश आरो एसामिस thank you so much also एक्सपार्ट दङ thank you so much बेनिखायनो बिथांनि भिडिअखौ नायना जुदि मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय आङो डिसक्रिपसनाव होना दोनगोन चेनेलनि लिंकखौ अके नायलांबाय थादो दानिया जोङो भिडिअखौ माबोरै खालामो बे जाबाय हामब्रेंनि जायगा बेफोरो रास्ताफ्रा बिदिनो सब हिल्स आरो न जायगाया सब हिल्स जायगाफ्रा माने मोजां लामा बबे जाबा दोङो आरो बांसिनानो गैया बिसोरनि मानसिफ्रा माबोरै खामानि मावनो नायबाय थाबानो जाबाय दैया रास्ताया माने एसेबो मोजां नङा आरो माने रास्ताफ्रा माने फिसा आरो रिक्स गोनां आरो रास्ताया नै अन्थाइ गोजा औवा सिं सिं नायलांबाय था नोंसोरो जानो मोनलांगोन जाबाय हामब्रेंनि लामा हेंगिं ब्रिजआव थांगासिनो दङ जों दा खाना दङ जानो दा बेयाव जागोन बरियानो नुबाय थागोन नोंसोरो पाहार गोजा रास्ताफोरा नाय एरखम आरो रास्ताफोरा बाहाय मोजां नङा खस्थ' मस्थ' थांनांगौ आरो रास्ताफोरा गेंग्रा गिथावना आरो जायगाया गोलैबाथाय माने बाइकबो in this hills area you can see here what is the conditions of the road you can see due to the bad heavy rainfall the roads are very much damaged because it is a hill area that's why whenever it rains here the road will be damaged and no one will come if you will come then try to come in a that means what to say in summer season but don't come in the time of rain that the road will be damaged at the time so let's see how is the conditions of the road you can also see here I can find you I can find you नायदो भिउआ मोजां माने नायनानै मोजां नाङो नैया बे जायगायाव नोंसोरबो फैनो हागोन फैयोबा खस्थ' दङ आरो बाइकजों फैबासो फैनो हागोन खिन्थु मोजां जायगा भिउस नाय खस्थ' दङ बिराद नायबाय थानो हायो खाब्रै दङ आरो खाथाम फैबाय दङ बिसोरो एसे उनाव फैगोन आरो Amir Terang. Let me say something. Ini Hamren nih, bisa जायगा आरो बे नायथावना जायगाया गोजान नायना मोजां नाङो आरो नोंसोरबो फैनानै नायफैनो हागोन बहुत मोजां नाङो नायनानै भिडिअफोरखौ माने सिनारिफोरा मोजां जायगाफोरा नोंसोरनो आङो खिथालांबाय थागोन नायलांबाय थागोन दानिया
दुगैनो थाखाय गामसा लाबोदोंमोन बाखरफोरदो इखो लायनो थांफिननो नागिरदों आङो बिराद गोजौ आरो न' माने बहुत गोजौ जायो आरो नै आं फैबाय थानाया बाइकआव थालांदों गामसा लाबोनाया ओ सुबास ओइ गामसाखौ लाबो गामसाखौ ओइ सुबास दोङो मोनबाय इसोर खस्थ' दोङो आरो बहुत गोलोमबाय थांफिननांगोन दा सिङावसो ओइ सुबास फैगासिनो दोङो सुबास ब्र गिदिर खानाय आरो खासि फैबाय दोङो खासिया मोनफैयाखै माने दिनै पार्टि जानो फैदों आरो जों उनाव स्टाफनिफ्राय जानानै नायबाय था नोंसोर आलायनाय ब्रिज होनना बुङो आरो आलायनाय ब्रिज जोङो इयाव दालां नायनो फैदों लोगोसे दुगैनाबो थांगोन आरो खानाबो जाना थांगोन बेदर लाना फैदो आरो खाम साम संगोन संनानै जाबाथाय जानानै थांगोन जोङो नोंसोर भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामनाङा जाहाथे मोजां भिडिअ आं बिदिनो नोंसोरनि सापर्टआव लाबाय थानो हायो थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो ओइ नै जोंहा मोनफैलायबाय आसोलफोरा नैया बेनो आरो जायगाया न'हैनो बैनो आलायनाय दालाङा बेयो दा नुनो खाथियाव बेनो आलायनाय दालाङा बहुत मानसि फैयो आरो दुगैयोबो बेयाव दुगैगासिनो दङ बेनो नुदोंना बेनो दुगैगासिनो दङ नायदो बेयाव आरो थानाय फेसिलिटिफ्राबो मोजां आरो मानसिबो बारा जाखाया नियाव माने मानसिया बारा मा रखम जानो बिथांमोना नैया जोंनियाव माबा खालामगासिनो अर जरायगासिनो नैया संनो थाखाय सासेया बडि ओइनो बिथाङाबो खाथियावनो नैया अर जरायहांबाय जोंनिया बनबो गैयामोन बनखौ दाना लाना फैबाय दासो इनै बेनो आरो जागाया न' साफा जागायानो बहुत मोजां नाङो नोंखा मोजां नाङो आं दैखौ खिथियाखै नोंसोरनो दा दैखौ खिथिबाय थादो दसे थानानै नैबे दैया नङा दे खिन्थु बे दैया नङा बै जासो खिथिगासिनो दं आं र' दैखौ नायबाय था नोंसोरो निया जागाया बेफोरबायदि माने नैया दैया बेनो आरो न' नैबे आलायनाय दलङा जोंना सानजारि गोथां नालाय आलायनाय दलङानो आरो दालां होनना बुङो खायसेया बेनो दैया साफा बिराद मानसि दुगैनो फैयो नियाव दा लकडाउन ना एसे खम जादों आं नोंसोरनो सायाव थांना भिउ खिथिबाय थादो मोजां नै जाया ब्रिज सायाव थांनानै नायबाय था नोंसोरो नै जागाया बेनो आरो ना बारा नाङो आरो जायगाफोरखौ नायनानै बार सिउ नां दालाङाव गाखोदो आरो दैया बै जाननिफ्राय फैयो दैया जाननिफ्राय फैयो दैया ओरै फैयो ओरै आं दालां सायाव दङ दानिया लिरो मावदा benar jaga no boleh nang jaga senai naik Sungai Insoy ya pada apa itu Sungai Insoy dah शुरू करो फाइनली जगह पे पहुंच गया है हम लोग और ये है हमारा यहाँ पे जहाँ पे कुकिंग चलने वाला है प्रोसेस बहुत मेहनत किया इस फायर को उठाने के लिए देख सकते हैं किस तरह अभी जल रहा है तो इधर है मेरा बड़ा भैया इधर मेरा साथ है और एक भैया यहाँ आ रहा है इधर बाइक से उतर रहा है वो डेंजर रोड है वो भी यहाँ तक निकल लिया अब इधर है सेंगयुंग भैया वो भी गमछा पहन के आया है घर से गमछा पहन के इधर संजीव से हाय हाय तो अब दिखाऊंगा और भी मच्छर लोग हैं हम लोग के साथ ये है जंगजा मैन सुपरमैन जंगली मैन यहाँ पे है और इधर है मेरा जेएसबी भैया भी अभी सफाई करके ये धो के अच्छा से पानी लेके आया इधर तो देखते हैं आगे क्या होता है चलिए कल पाटे ओइ संजीव कल पाटे मन नष्ट नकरिबि र स्टेटास भाई स्टेटास
संनाया जाबाय जोंना मोनसे दा आरो हासुंदो संगोन नि हासुंदो संबाय थागोन दा आरो मोनसे संखांबाय निया लोगोफोरा नेक्स्टआव जाबाय नि हासुंदो संगोन जोंना नि हासुं बानायनो हादो अलरेडि हासुं बानायनो हादो जोङो अर हासुं जागा बरिया नाङो थानानै थान्दानो बनाएका छन् लोगोफोरा हैन क्यामेराम्यान या उनीहरु बनाएका छन् नि हासुंदो बनाएका त ya hasun बनाएका नि त्यो wow clean जाबायलै जोङो खालामखाङो रेडि जाबाय नैया ओइ नै आमिरा जागायजेनो बिथाङाबो बिसोरबो जाबाय थादो जाबायनो नै बयलारसो लोंग्राबो गैया नैया दैसो दुगैलायनोसै जोङो दा नैया बिथाङा थांगासिनो lapan kalau lagi
Kasih dengar, lihat guys. Inggris. Jahil lagi dia gat-gat gua. जों दुगैयाव थांबाय ओमफ्राय ड्रेसखौबो गानबाय आरो न' सोलायबाय ओमफ्राय दा फाइनोसै जोङो इसोरनिया ग्रुपआ बेलेग जोंनो जायाखै इसोरो जोङो बेलेग पार्टिया जों फाइनोसै समाव बहुद अखा हाबायमोन आरो न' खनसे बहुद अखा हाखांनायनि उनाव नै दलङा सिजोब्बाय आरो ओमफ्राय खनसे नायफिनबाय आरो खनसे दलं सायाव मोननैसो फट' सथ' लाबाय जोङो फट' लाखांनानै फैबाय आरो जाखांबाय लोंखांबाय दुगैखांबाय ओमफ्राय दा थांनोसै जोंनिया भिडिअ बानायनायाबो जोब्बाय गासै जानायखाय जों दा थांनोसै अखा हाबाय थादो दा ओंखारबाय जोङो थांनो भिडिअखौ जुदि अननानै मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम हाजासे बाय